हाय लोगोफोर नै जोंहा गुमैजों जों हालदै गायदों नै गुमैया हालदै रानगासिनो नै लाइनाव हालदै गायदों लोगोफोर जोंहा दिनैहाय नै मालायफ्रा गायखांजोब्बाय होनदां जोंहा दिनैसो हालदै रानगासिनो लोगोफोर फिसा फिसा बानायखादों आरो सिगाङाव नै लाइन बोखांजोब्बाय आरो दहायनो ओमफ्राय दा नै रानगासिनो गुमैया बेखौनो फार्स्ट जाग्रोनांसिगोन नै दासो थाइजेननाय आरो लोगोफोर मुदुफुला मैथ्रु होनो आंथ' मैथ्रुसो होनो दासो थाइजेनदों इहा ओमफ्राय नै बे बिफाङा लोगोफोर आथिं सानायाव नाग्रा जायहा जेनेबा अबेबा दुखु मोननायफ्राव आरो मानो क्रिम लाबोनाय फिसाजोआ माबा क्रिमखौनो लाना फैदों हालदै गायनायाव खानारि बिफां आरो बियो अबेबा सौथुबा माबा गोग्लैबा जखम जाबा नाग्रा खानारि बिफां लोगोफोर नै जोंनाव दङ खानारि बिफाङा आथिं लोरिनायाव नाग्राया मेल्ला मानसिफोर लांफैयो आरो जोंनाव गामिनिया सोरनाबा गैयाना जोंहा हालदै गायदों नै लोगोफोर आंहा फबग्रा जानोसै नै गुमैया रानगासिनो हालदै फबनोसै लोगोफोर आंहा गेसेंद्राय जादों नामा क्रिमखौ लाबोफानांगौ थालिर जादों फिसाजोआ थालिर जादों आथिं होजोबाखै ने लोगोफोर नै आंहा हालदै गायखांनानै नै अमा आदार रुदों एसे नै कफि फान्थाव गोरा बेखौनो अमानो एसे आदार रुलायबाय आंहा नै ओइ नानि मा लाखो फिसाजोआबो मा गेलेगासिनो ओरै फै दैयाव थांना दे नै अमा आदार रुदों आंहा लोगोफोर नै बे थाइनै थाइथाम दंबावो आरो हानानै हरबावनोसै अमा आदार रुगासिनो र' नै फान्थाव हाखावदों लोगोफोरनि आं दा माइरं एसे होनोसै आरो अमा आदारा मोजां जानायनि औ नै गोदौखांबाय आंना आं माइरं एसे होनोसै माइरं एसे होबाय नै लोगोफोर
अमा आदाराव जानो मोजां जानायनि अमाया माइरं एसे होबाय नै एग्रुना होनसां मोजां गोदौनायनि लोगोफोर माइरं एरि होबाय आङो मोनबाय थाथोंसै लोगोफोर आंहा ओंखाम जानोसैलाय दिनैनि ओंख्रियानो सबाइ जहल मैया फुख्रेमनाय ओमफ्राय दिनैहाय संजाबाय आङो सबाइ जहल ओमफ्राय नै दावदै एवनाय ओमफ्राय नै टमेट' फिसाजों सयाबिन एवनाय नै आलु फ्राय जानोसै लोगोफोर अननानै जोबजासे नायलाय बेदर गैया दिनैहाय दावदै एवनायसो सानजौफुनि ओंखाम जाबाय जोंहा ओंखाम गोदान जाया